Hi, welcome everyone. और दिनैहाय जोंजों दङ ब्रादार मेहेर most welcome brother आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय आंनि पडकास्टआव फैनायनि थाखाय ओइ खुलुमस्रिलायगोन माथो खुलुमबाय गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा बयखौबो गिबियावनो खुलुमबाय जोंहा कर्नार ब्रादार जोंनि जानानै बयखौबो खुलुमबाय एन्ड दिनै जों एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो नागिरदों माने गोबावसै आंसो होजोबबाय आंनो थाबा होगौमोनलै नोंनो डाइरेक्ट ओरै बरायस्रोलायनानै दा गैयाना आर'नाइ दंथ' आंनाव दंना लगायस्रोलायदोब्रा आं होनाय बायदि जासिगोन आं बरायगोन दे नों सोना ला र गोमो कालार गोमो जायो ब्लु कालार ब्लु औ दे लाबो ब्लु कालारनि नै दाखालि मार्टियार दे मोनबोनाय दङ आं सोफ्लानोसैब्रा नों आं सोनाय बायदि खालामदो या दे सुहरदो दे सुहरदो जाबाय थेंक इउ दे मोनला ओके सो आसललाय माने जेनेबा पडकास्टआव दायो बिराद मानसिफोरजों गोदान लोगो मोनबाय एसे फ्रि फ्रेंकलि जाया नोंजोंबा बेलेग जाथारोना नोंजोंबाथाय अपेन स' दायो नोंनाव सोंनो लुबैयो कि नोंनि इउटुब जार्निनि बागै एसे बुंस्रांदो दे गिबिनिफ्राय बुंनांगौ नामा बुस्थुआ मा होनदों गिबिनिफ्राय बुंनांगौ नामा माबोरै फैदों आं गिबि नामा दे नोंनि जेनेबाहाय बिराद मानसिफ्रा नोंखौ नायनाय मिनियो नङा होमबा ओके थ' नायनाय मिनियो आरो इन्टारेस्टिंबो नुयो स' नोंनि जार्निखौ खोन्थादो दे नोंना खस्थ'थ' दंना भिडिअ बानायनायफोराव खस्थ'आ इउटुबावथ' नोंबो मिथिखायो गोबां खस्थ'खा टटेलि ओमफ्राय फार्स्टआवहाय जेनेबा आं नंखायखौ मा होनो सिदा बाथ्रा खिन्थानि आरोना ब्र माने फार्स्टआवहाय आंहा बिदि इउटुबजों जेबो लोब्बा गैयामोन आरोखि बे समाव आं इउटुबबो नायखायामोन ओमफ्राय एसेबां इन्टारेस्ट गैयामोन बे समावहाय गोदोनि दिनखौनो हमदो गोदो माने बिफोर 2 years एगो आरो ओमफ्राय बे समावहाय माने बुस्थुआ जोंहा मोनसे आं बे समाव बिराद पाबजि गेलेयोमोन बे समाव पाबजि गेलेयोमोन ओमफ्राय पाबजि गेलेनानै माने आं बे समावहाय इउटुबखौ आं जेबो सानफेराखैबो लोगोआ बुंदों ओइ भिडिअ आगारबाय थालै इउटुबाव फैसा मोनो जाबाय आरोखि मोनो नामा जाबाय आंबो होमबाथ' आं आगारनांगोन होननानै आं माने 3-4 भिडिअ आगारबाय बे समावहाय ओमफ्राय बबेनि टिम ना मामोन आं बेखौ मिथिला जिखुनु बिसोरो आंनि कमेन्ट्सआव थांबाय भिडिअनि कमेन्ट्सआव थांनानै गाज्रि लिरबाय आंखौ बिमाजों एदावबाय बायदिसिना एकदम लाजाथावै नुब्रा सुब्रा होनबाय रागा जोंबाय आं रागा जोंनानै आंबो बिसोरनो रिप्लाय मोनसे होबाय आरो बिनिफ्रायनो भाइरेल जाबाय ओमफ्राय ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय जेरै फेसबुकआव बांसिन जाबाय फेसबुक पेजआवहाय बांसिन जाबाय बे समाव आंना पेज दंखायोमोन अलरेडि पेजआवहाय बिदिनो रुमाव थाबा बेरायनो थांबा बिदिनो एसे ब्लग आगारला बायोमोन खिन्थु भिडिअखौ दानजोब्बाय आं माने आंनो लाजिनानै दानबाय ओमफ्राय बिदिनो बिराद बिदिनो कन्ट्रोभार्सि जाबाय फ्रि फायार प्लेयार्सफोरजों ओमफ्राय जोंनि पाबजि माने मोननै कमिउनिटिजों नांलायनाय बायदि जाबाय आरो बर'आवहाय दै अल आसाम होनजायो दै बे समाव अल आसाममोन दै ओरै क'क्राझार थुक्राझार ओरै बिराद डेन्जार जादोंमोन आरोना ओमफ्राय बिनिफ्राय कन्ट्रोभार्सि जोब्बाय ओमफ्राय बिराद सहायनांबाय मेम्स बायदिसिना ओंखारबाय आंखौ बिराद गाज्रि बानायबाय इडिट बानायनानै आं फार्स्टआवथ' आं सहायनो हायाखै जेब्ला मेम्स ओंखारदों आं बिराद रागा जोंदोंमोन ओमफ्राय बे समावनो ग्रोब ना मास मोननैसो थानानै आदा आलफ्रेडआ फैबाय जोंनि एरियायावहाय ओमफ्राय आदा आलफ्रेडआ खिथाबाय बिदि नों मेम्स खालामनायखौ मानो रायनांगौ नों फेमाससो जाबावगौमोन होननानै आंखौ बिराद बुजायबाय आरोखि बायदिसिना बिदिनो बुंनानै माने आंनि गोसोखौ गिदिर खालामबाय ओमफ्राय बिनिफ्रायनो आं बांसिन भिडिअ होनानै दा फानि कन्टेन्टजों लोगोसे ब्लगिंखौ आं खालामो आरोखि दायो बर्थमान दायो माने जेनेबा आंथ' जेनेबा नोंनि भिडिअखौ नायो अके बांसिनानो नायो थ' माने मोनसे अबेबा कुइसन नुदोंमोन आं खैबार खिफियो होनना सोङो नोंखौ दे खोन्थामारदो खैबार खिफिमारो नोङो सानसेयाव
दाथ' रावबो खोनाया आं खिफिनायखौ खिन्थु जायफ्रा आंनि वाट्सएप कन्टेक्टआव थायो बिसोरो 100% खोनायोबो आरो मोनथिखायो जोंहा चिरां भार्सेस सनितपुर गेलेयोमोन जोङो खिफिलायनाय बादिनाय दिनाव नों खैबार खिफिनो हायो आं मालाबा 100 टाइम्सनि बारा खिफियो ओमफ्राय जै खिफिनो ओंखारबाथाय आं बेखौ रेकर्डिं खालामनानै वाट्सएपआव हरखायो आरोखि ना डेइलि ओमफ्राय चिराङा आंजों जेनदों आरोखि ना दायो जेननानै दं आरो वाट्सएपआव फुरा जोंनि कनभारसेसनानो खिफिनायल' जेबो रायलाया जोङो खालि खिफिनायल' माबादि स्टाइलाव खिफियो माबादि गाबो आं बेखौ हाजोबो आरोखि ना दा बेबायदि जानानै दं आरोखि माने मिउजिक मालाबा मिउजिक बानाय मारदो नों खिफिनायखौनो मेथाइ खनसोलायनानै ओइ अके ओमफ्राय आसोल नोंथ' माबायावथ' मावबायना फिल्मफ्रावथ' मावबाय जेनेबा आंनि खाथियावनो थांखांबाय नोङो दैमालुआवनो थांखांबाय फिल्म शुटिं जादोंमोन ना नोङो जेनेबा फिल्माव नों गादोंबो स' जेनेबा माने बुंदो औ दा फिल्मावहाय माने बै समावहाय जिथुनाखि नोंसिनि गफुरनि प्रडिउसार डाइरेक्टर दङमोन ओमफ्राय बिसोरो बिदिनो फिल्म मोनसे अरखि बानायदोंमोन बेयावहाय माने फाइटारनि गोनांथि जादोंमोन भिलेन नङा फाइटार आरो रिं फाइटार बे समावहाय जों लागोआवहाय भिउफ्राबो मोजांमोन नालाय ओमफ्राय बे समाव जोंनि जायगानिफ्रायबो बहुत सापर्ट होदों बे फिल्मावहाय ओमफ्राय बेयावहाय माने आंनि लोगोआ आंखौ बुंबाय आरो नों बे रलखौ लादो आं लाला मानो होनबा आंना मोदोमा फिसा आंखौ समाया होननानै आंखौ होबाय बे समाव आंबो मा गरम जाखो हाब होनोसै जाबाय आरो ओमफ्राय दाबो फिल्माव नुजागोन नालाय बे समावथ' एसे माने एक्टर नङाब्लाबो रल मोनबा मोजां मोनो नालाय रायजो राजाफ्रा नुयोना बे समाव खानायखौ फुरा थाख्लु सिनजोब्बाय फुरा हजोब्बाय हनानै दारि लाबाय ओमफ्राय एसे फाइटार नुहोबाय आरो आं गावखौनो गाव ओमफ्राय जोंना हिर'आ दङमोन माबा बङाइगावनि बिजु बेजोंहाय फाइट लानो मोनदों आरोना जोङो 3 मिनिटसोनि जादों खोमा बे भिडिअआ आंनि बे रल खन्द'आ आरोना बियो अरखि मुभिनि फार्स्ट दिसावनो दङ 17 मिनिटनिफ्राय नुगोन आरोखि ना बेखौ आं गोसोआव दङ खिन्थु फिल्मा बिराद हिट जानाय मोनदां माने आं थानायखाय माने बिराद हिट जानाय मोनदां गावनो गाव बाख्नायबाय थायो आरो जाखादों नङा आंनि सानो माने जेनेबाहाय सिगांथ' बारा एसे भाइरेल जायाखैमोन जानो हागौ बे क्लिपा आरोना खिन्थु नोङो जेब्लाहाय भाइरेल जाबाय बिनि उनाव नोंखौ नायनो होनो थाखाय बे क्लिपा बांसिन भाइरेल जादों बायदि मोनथारदों औ बिदिनो जाहैबाय औ ओइ ओमफ्राय माने आं बिदि जादोंलै माने आं सोंनायाथ' सासे मानसिनाव सोंदों प्रान्जयनावल' सोंदों बे बुस्थुखौ जेनेबा माने बेबो लोगो हमहैयो नालाय सम सम एक्टर एक्ट्रिसफोरखौ एबा फिल्म प्रडिउसारफोरखौ स' नोंनिबा मा सानोखि जोंनि बर'आव मानो हरर मुभि गैया माराबा मोदायनि फिल्म मानो गैया मोदायनि फिल्मा आसलथे जोंनि बर'आव आंनि मथे आं साननाय मथे आरोना इसेबां डेन्जारेस इडिटारफोर गैया होनदां सानफ्लांलायलाङो आरोना खिन्थु सर्ट मुभि नुबाय आं खिन्थु सर्ट मुभि नुबाय गोबां हरर बायदि मोदायनि फिल्म सर्ट मुभि आं गोबां नुबाय ओमफ्राय बुंनो थाङोब्ला नोंसिनिनो बे बिश्वनाथ सारियालिनि आर क्रिएसन ना बि क्रिएसन ना बसुमतारी क्रिएसनमोन नामाथाय आं बेखौ नायबाय थायोमोन सिगां बिसोरो मोदायनि सर्ट मुभि बानायोमोन खिन्थु बरिया जायो आरोना ओमफ्राय मोदायनि फिल्म होनोबाथ' ओरै गोदोनि सिमां ना मोगथां बे हिट जादों औ बेफोरो मोजां जादों आरो जों बेखौ नायोमोन माने आं एक्सुवेलि आसलथे माबा मोदायनि फिल्म आं नायनो हाया माने आङो मोनायाव हासुनो ओंखारा बेखौ नायबाथाय माने आं हारसिं हाया आरोना नोंबो माने गिखावसो होमबा एसे माने बोरैबा गोजांस्रिलाबायनानै खोमोनफ्रा थिया जालाबायजोबो आरो नायनायाव माथो गिथारा ओंखारो माथो नोंलाय दारुन रुन थिगानो ना आंना माने बुस्थुआ हार्टनि प्रब्लेम दंना बै एसे प्रब्लेमनि थाखाय बिनिफ्राय खिग्रा जादों बांसिन नङाबा आं गियामोन माने सर्ट मुभिल'सो दङ जोंनियावहाय दायो एडिटरनि खोथायावथ' बिराद दङलै मिउजिक भिडिअखौ नायबानो जाबाय आरो दानि मुभिसफोरखौ नायबाथ' बिराद हेभि कुवालिटि जाजोब्बायथ' गोजान थांनो हानाय बाजेट दंलायो
Enggak lubih berapa macam sebab Boroni ji modaini film tu berat dong na Diudini bayi film bayi na hayu Diudini kahani हायो Dainani kahani mela dong ah malah director pun logo हमना single लुबी मारले माने film बानाया बिदि बुंना so neng ओमफ्राय नोङो बेखौ लोगो मोनदोंना मोनाखै मा नाम मोनलाय बियो गोन्दोर गफुरनि गोन्दोर wanted film आले wanted film आ वान्टेड or गोन्दोरना एक्सट्रा नाम दंबावो नामा माबा मोनलाय मा नाम मोनलाय आं मिथिला गेम शोआ फैदोंमोन आरो जिखुनु बिनि हाबायाव फैदोंमोन गफुराव जादोंमोन नालाय आसलते ओरैबायदि हो आं एक्टरफोरखौहाय नामजोंहाय हमनो हाया राजीव राजीव गफुरनि सिनायनो हागौ खोमा आरोना खिन्थु नामजों ओमफ्राय औ नामजों फेसजों हमनो हाया ओमफ्राय दा हमनानै बुङोब्ला दानि सोलिबाय थानाय हिर'फोरखौल' आं सिनायो डाइरेक्ट होनखायो आं जेरै नाम्बार 1 जोंहा सोरां लिंसारमोन आरो सोरां सासे दंबावो बिसोरखौ सिनायो ओमफ्राय बारा सिनाया आं जिखुनु आं माने बारा फिल्म नाया नालाय ओंखायनो बारा सिनाया जेनेबा मोनसे खोथायावहाय ओइ माबा बिदिनो माने फरायनाया बेसेबां मारलै नोंना फरायनाय होनबाथाय आं लाजियो खिथानो ओरैनो बुंलाय बेसेबांसो फरायखो जेने थेने बिदिनो डिग्री जोबासै कमप्लिट खालामासै आं बायदिनो बेखौहाय पार्सनेल माने प्राइभेसि दोननो सानो आरोना जानो लुबैया बुंनो थाङोब्ला बेफोरखौलाय खालामासै औ आरो मोनसे खोथा बाव जेनेबा दायोथ' बिराद मानसिफ्रा सानोखि बिराद धोनिलै नोङो होननानै थांलै दायो बेखौ माने बुस्थुआ ओरैबायदि धोनियाथ' जों बयबो धोनि ना मोनसे खोथायाव आरोखि ना नोंबो धोनि आंबो धोनि नट अनलि माहाजोनफ्राल' माहाजोन जों गासिबो माहाजोन मानो होनना बुङोब्ला ना जोंनाव बयनावबो आथिं आखाइ दं ना जोंनाव मेगन दं मुसुगुर दं गन्थं दं खोमा दं मेगन दं गासिबो जोंनि इसोरा हरदों जों बयबो धोनि नाथाय जों थाखा फैसा धोनि जाया जानो हागौ नाथाय लुक्सआव जों बयबो गासिबो धोनि जों गासिबो लुक्स नायनायजों लोगोसे जों बयखौबो नोंखौबो कर्नारखौबो जों धोनि नुयो गासिबो धोनि जोंनाव गासिबो दं आथिं आखाइ दं माने जों धोनि अके जोंहा आंना रां रुफाजों लोब्बा गैया रां रुफाया दानो दं दानो गैया नै दानो माबा मोनसे जागोन बरबाद जागोन ओंखायनो जों धोनिया जों बयबो धोनि दै जायनाव आथिं आखाइ दं जों बयबो धोनि हाजिरा मावनानैबो जों जानो हायो जों खामानि मावनानै जों जाजोबनो हायो नालाय ओंखायनो जों बयबो धोनि आरोना गोरिब होननानै बुङोब्ला जायनाखि आथिं आखाइ गैजाया सोरबा मेगन खाना सोरबा आखाइ बिदिनो उन्दैनिफ्राय लेंग्रा लेंग्रि बेफोर मानसिफ्रा गोरिबाव गोग्लैयो आरोना मानो थाखाय गोग्लैयो होनबा बिसोरबो गोग्लैद्राया माने बिसोर मावनानै जानो हाला नालाय नाम्बार 1 नै बिनि थाखाय गोरिब बेबायदि जाहैयो आरो खिन्थु गोरिब नङा बिसोरबो गावसिनि थाखाय दंजोबो आरो खिन्थु लुक्सआव धोनि नुनो हागौ खिन्थु धोनि नङा नंगौ ओके ज' दायो माने मोनसे सानासो बे खनसे कन्ट्रोभार्सिनि बेखौ बाद हो कन्ट्रोभार्सि माने जेनेबा आंनिफ्राय सुरु जादोंमोन बे खोथाया खिन्थु नोंबो बेयाव सापर्टआव दंमोन जेब्लाहाय बै मा नाममोनलाय गफुरनिया खनसे गोबाव जाबाय बेयो बर' बाजार yes स' बे समनि एक्सपिरियेन्सखौ एसे खोन्थादो दे माबायदिमोन आंजोंहाय इन्टारेक्ट खालामनो एबा आंजोंहाय जिखुनु जा इफोराव माबायदिमोन बै समावहाय गोबां कन्ट्रोभार्सियानोमोन हमनानै ला खिन्थु कन्ट्रोभार्सि होननानै थाङा बेखौहाय कन्ट्रोभार्सि होननानै बुङोब्ला बेखौ कन्ट्रोभार्सि होननाय जाया मानो होनबा बियो मोनसे जेनेबा जोंनि बर' हारिनि ना बेखौ बुङा नङा बुंनांगौ गोनां जायो आं बुंगोन आरोना औ माने जेनेबा जोंनि बर' हारिनि हिन्जाव माहारिखौहाय बियो मोनसे बिजनेस गेलेनाय जादों आरोखि ना गावनि चेनेलाव आगारनानै बै समाव खिन्थु मानसिया दायो चेन्ज जाबाय बिराद मोजां मोनदां गोसोखौ खिन्थु बै समावहाय जेब्ला सानै साथामसोनि मानसिया जेब्ला जेरै कर्नार सोरबा लेजेन्डमोन सोरबा बे समावहाय गोबां मानसिफ्रा भिडिअ खालामनानै आगारदों रावखौबो रेसपन्स होआखै ओमफ्राय बे समावहाय जेब्ला नोंबो आंखौ बुंहरबाय आंबो नोंजों सापर्ट दं आं नोंखौ बुंखादोंमोन ब्रना बे समाव आं सापर्ट खालामगोन मानो होननानै बुङोबा बेयो जोंनि बर' बिमा माहारिखौहाय बियो बिजनेस बायदि खालामनानै दं
गाज्रि भिडिअ आगारो माबा इन्स्टाग्राम लिंकनो माबा वाट्सएप लिंकनो होनानै गथ'फोरखौ गाज्रि खालामनो नागिरदों थ' बेफोरखौ जों बन्द' खालामनो थाखाय जों बयबो सापर्ट जानांगोन जों मोनसे जायोब्ला जों बयखौबो जों सोमजायनो हायो जों बिनिसिम लेटारबो हरदों बे लेटारखौ सहैदों मानसिया गोबां बहुत घटना जादों एन्ड थेंक इउ नाम्बार 1 सेलिउट होनोबा नों मानो होनबा नों बै समाव आंनो खिन्थाहरबाय आंबो बिराद गोजोननाय मोनदों आरोना खिन्थु बै समाव आं नोंनो मोनसे बिराद गिदिर आंनि मिस्टेकआ माने बै समाव आं नोंनो माने सोरनिफ्राय जाजेननाय बे खोथाखौ आं बुंनो बावदों बेखौ दुखु मोननानै लाबाय सरि आरोना बिदि बिदाब्रा दिनै खिन्थाबाय दिनै नङा ब्र नङा दिनै खिन्थाबाय आं दिनै फार्स्ट नाम्बार 1 कर्नार आं सापर्ट खालामो एभरि टाइम खा आरोना खिन्थु मोजाङाव आं मोजां सापर्ट खालामगोन बाट गाज्रियावबा नोंबो खालामनाय नङा मेहेरखौ रावबो खालामा थिग बेबायदि आरो जों मोजां खामानियाव जों सापर्ट होगोन बयबो बेबायदि आरो जिखुनु जा खिन्थु बेयाव बे रिसार्च खालामनायाव बिराद एन्जय जादों रिसार्च खालामनायावहाय सप्तानै गाहाम मास मोनसे लादों नामा टटेलि बेखौथ' नों बिराद खस्थ' मोनदों नाम्बार 1 बिराद खस्थ' मोनदों बेल' नङा आंनि मानसिफ्राबो जोंनि मानसिफ्राबो गोबां खस्थ' मोनदों आं बिराद हेडेक हरदों माने नोंसिनि गफुरावबो फुरा आं हरजोबखादों ओमफ्राय हरनानै ओरै बेंलायमोनबो दंमोन बे समाव उदालगुरि लेजेन्ड दंमोन ललित दंमोन जोंहा मिस्टार इनुस दंफायोमोन गोबां जों बयबो सापर्ट होलायलायनानै जों माने मा होनबावनो आरो बिदि जाबाय बुजिखाबाय मोनसे खोथाखौ माने जेनेबा दाथ' मोनसेयाव बारा गोबाव लायाखै नों ग्र' जानो इउटुबावहाय बिराद थाबैनो ग्र' जादों ना थाबैनो होनजायो आरो जेनेबा बोसोरसेयावनो नोङो ग्र' जाहैखादों आरो 20K 30K साबसक्राइबारथ' आरामै मोनहैखादों बे भाइरेलनि उनावहाय नङा बाट मोनसे खोथा सानो आरो दायो आङो जेनेबा बिराद नुबाय आरो आं बे 3 बोसोराव एबा 3 बोसोर हमना लाया 4 बोसोराव आंनि एक्सपिरियेन्स एस ए इउटुबार आखे कि बेयावहाय बिराद मानसिया फैयो भाइरेल खोथाखौ लानानै थाबैनो ग्र' जायो नङा होमबा थाबबो ग्र' जाना लासिगोन जेब्लाहाय मानसिफ्रा बालाङो भाइरेलखौबो बिराद बालाङो लासै लासैनो होमबाथाय ग्र' जालाबाथाय गारलाङो बिसोरनि सायाव मा बुंनो गोसो नोंलाय दा बुंनो थाङोब्लाथ' आं मा बुंबावगोन जायो आरोना खिन्थु बुंनोबो आंनाव राव इसिबां गैया माने आं ओरैबायदि सानो आरो जेनेबा गोबां मानसिफ्रा सोरबा इउटुबखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो फैयो दे सोरबा ओमफ्राय सोरबा आर्निंनि थाखाय फैयो ओमफ्राय सोरबा गावनि टेलेन्टखौ देखायनो फैयो नाथाय सोरबा मा होनगोन हमनानै ला आंखौनो होननि दा माने ओरैबायदि जायो जों मोनसे मोजां कन्टेन्टखौ जों लाबोनो हायाब्ला अब्ला जोंनि भिउवार्सफ्राबो जोंखौ दुखु मोननानै चेनेलखौ नैबेबायदि दा ओमफ्राय जोंथ' मोनसे खोथाया ओरैबायदि जायो इउटुबार्सफोरनावहाय जुदि नों इउटुबार्स मोजां नोंनि चेनेलखौ ग्रथ लांनोब्ला नोंनाव एभरि डे मोनसे मोजां कन्टेन्ट थानांगोन ना जानला मेनला कन्टेन्ट होबाथ' नायखायानो खिन्थु जानला मेनलाखौबो नायग्रा दं बेबायदि जायो आरोना ओमफ्राय ओरैबायदि हमनानै ला दा आंनावहाय कन्टेन्टआनो गैया ओमफ्राय आं ओरै फारसेथिं खामानियाव बेस्थ' जायो अब्ला आंनाव मानिफ्राय मोजां कन्टेन्ट फैनो थिग बेबायदिनो आंबो दा ड्रप बायदि गोबाव लादों मालाबा 5 days मालाबा 6 days होमबाबो आंनाव मोजां कन्टेन्ट फैया बेबायदि जालाङो आरोना ओमफ्राय मानसिफ्रा बरिं मोनलाङो ओमफ्राय बैफोरबो जिथुनाखि मा होनगोन बै जाय मानसिया भिडिअ होबाय थायो बे मानसिया जुदि नोंनि भिउसआबो डाउन जालाङोबा बै मानसियाबो गोग्लैलांबाय थायो आरो बेबो माने बिनि गोसोआबो डाउन जालांबाय थागोन आरोखि जुदि नोंनि भिउसआ ग्रथ जालांबाय थागोन अब्ला बे मानसियाबो बिराद माने गोजौ जालांबाय थागोन आरो आं भिडिअ आरो साबसिन बानायबावगोन ओंखायनो सापर्ट होनांगौ आरो मोजाङानो जा कन्टेन्टआ कन्टेन्टखा जिखुनु बुस्थुआनो कन्टेन्टआव गोलैयो नंगौना नङा ब्र सापस आं दा खिनो थांगोन आं बेखौ भिडिअ बानायगोन बेबो मोनसे कन्टेन्ट जायो दै फानि कन्टेन्टआव गोलैगोन बेबो सोरबा दुखु मोननो हागौ सोरबा दुखु मोननो हागौ मा जाखोसै बेलाय मा भिडिअ जाखोसै खिन्थु बेखौ बुजिनांगोन आरो कन्टेन्टआ गासिबो कन्टेन्ट नंगौना नङा ब्र नों खानाय सिननाय भिडिअ होयोब्ला बेबो कन्टेन्टआवनो गोलैगोन मानो होनबा कन्टेन्टआ कन्टेन्टखा नालाय नैबेबायदि खिन्थु मोनसे खोथा कन्टेन्टब्लाबो बै गाज्रि भिडिअसखौ कन्टेन्ट लाबोनाङा आरो जेरै सोरबा गाज्रि भिडिअस लाबोयो स्लें वार्डस गाज्रि बाहायो नै बेफोरबायदिया एसे बोरैबा जायो आरोना खिन्थु स्लें वार्डसआबो बाहायथावना दङ
माखासे खोथाजों थांफानाय दङ बेफोरखौ बाहायजायो खिन्थु सोरबा इनडाइरेक्टलि बुङो अबेबा सर्ट मुभिफ्राव मोनो खिन्थु सर्ट मुभि बानायग्रा दुखु मोननाङा माने बुंनो गोनां जायो अबेबा सर्ट मुभियावहाय डाबल मिनिं बुङो औ नैबेफोरबायदि आरोना बेफोरखौबो बुंफ्लांनाय माने डाबल मिनिं मालाबा अबेबा मिनिङा डाबल मिनिं जाहैयो बेफोरखौबो माने बाहायनाया मोजां आरो आंनिबा सानो ओमफ्राय गोबाङानो जुदि नोंनि भिउसआथ' डाउन जालांबाय थासिगोन नों मोजां कन्टेन्ट होनो हाला अब्ला जाय भिडिअ होबाय थाग्रा जाय अनार चेनेलनि अनार नैबेयो माने डाउन जालांनानै इउटुबखौ नागारलांगोन आरोखि बेखौनो नंमारो कि बिराद मानसिफ्रा माने जेनेबा सर्ट टाइम थाखाय फैयो सोरबा बिरादनो सर्ट टाइम थाखाय फैबाय थाबनो भिउस लाबाय साबसक्राइबार्स लाबाय उनावहाय मेनेज खालामनो हायि जायो सोरबा बिदि आरो दासिमबो दायो फिउचार प्लेनिंआ मा फिल्माव गाफिनगोन ना गाफिना दा आखुआव फिल्माव आं जेनेबा आंना इसिबां फिल्मावबो इन्टारेस्टेड गैया नङा दंसाबो खिन्थु मोजां रलाव आरोखि ना जेरै गुन्दा पार्ट बेफोर भिलेन पार्टआव बारा गाज्रि बखियोना पाब्लिकआ नायग्राफ्रा हमना ला जेनेबा एसे गाज्रि रलाव मोनोब्ला आं सानफ्लांनाय लाङो आरोना जुदि आं जेनेबा भिलेन पार्टआव मोननानै गाज्रि रलाव मोनफ्लाङोबा जुदि जोंनि आइ आफा रायजोफ्रा नायनानै साला सैमाया गुन्दाया गाज्रिथार बियो फाब जाया होननानै बुङोबा साव नांफ्लांगोन नामा बेफोरबायदि सानफ्लांलाय लाङो माने ओंखायनो माने एसे बोरैबा मोनो आरोखि ना आङो अब्लाबो नायनि जुदि सोरबाफोर इनभाइटफोर खालामफ्लाङोबा रलफोर मोनफ्लांबायोबा लानो हागौ खोमा आरोखि ना खिन्थु एसेबां नंद्राया आरो जुदि मोजां पार्टबा लागोन रलबा खिन्थु इन्टारेस्टिं मोनलै नोंनि बे फिल्मा दैमालु बानायनाया बिराद बरिया नुदोंथ' बरिया आंनो 7 बारसो नायदों रिपिट आं गोसोआव दंजोबथारो स' दायो माने मोनसे खोथा सोंनि आरो गोदोनि फिल्मनि आरो दानि फिल्मनि मा डिफारेन्स दं डिफारेन्सियेटखौ खोन्था गोदोनि फिल्मावहाय बुंनो थाङोब्ला आं इसिबां फिल्माव इन्टारेस्टेड गैया खिन्थु बर' फिल्माव आं बांसिन फैला मेन्देलाखौ नायो माने कमेडिखौ आं बिराद मोजां मोनो एभ्रि भिडिअ आं कमेडि ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट खालामनाय भिडिअफोरखौ फिल्मफोरखौ आं मोजां मोनो ओमफ्राय आं बांसिन नायो आरोना ओमफ्राय ओरैनो गोदोनिया बांसिन मिनिंफुल जायोमोन ओमफ्राय माने लाभफोरनि रिलेसनशिपफोरनि लाभफोरनि भिडिअ माने मा होनोमोनलाय रमान्टिक भिडिअसफोरखौ नायोब्ला सिगांनिजों दाजों मिलायलामोन दा बुहुद सोलायबोबाय माने मा होनबावगोन बेखौ बे हिन्दी फिल्मफोरनिसो जाहांलांजोब्बाय वेस्टार्न जालांजोब्बाय औ एसे आपग्रेड जादों आरोना खिन्थु बोरैबाबा आपग्रेड जानायाबो मोजां जादों मानो होनबा गुबुन हारिफ्राबो नायनानै एसेबाबो बुजिदोंना गोदोनाथ' अबेबा भिडिअसआव इंलिस मोनसेबो गैयामोन ओमफ्राय हमनानै ला गोदोनि भिडिअसआव फिल्मावहाय अबावबा इंलिसफोर बुंनायफ्राबो सुर गैयि जायोमोन हिन्दीफोर बुंनायफ्राबो सुर गैयि जायोमोन दायो बिराद स्पस्त जालांबाय इंलिसफ्राबो फरेनारफ्राबो हास्लाबला माइदि जाबाय आरोना हिट जाबाय आं मोनसे मा भिडिअ मुभिमोन एक्चुअलि फिल्ममोन बे बरनगाव उदालगुरि बरनगावथिंनि शुट खालामनाय आरो दै मोनसे इंलिसनि बुंदोंमोन इंलिसखौनो बोरैबा बुंदों बे हरसे मिनिट थांदों बे इंलिसखौ माने फ्लुएन्ट जायासै माने सालायखौ फिदिंनो हायासै माने बे समावहाय कमेडि दङ बर'आवबो बिराद इंलिसनि खोथायाव आरोना दङ आरो मालाबा बेखौ इन्टारेस्टिंआव नायो आरो ओमफ्राय जेनेबा मोनसे खोथायावथ' मेनलिथ' नों गफुर साइडआवथ' बिराद फेमास उदालगुरियावथ' मा फेमास जानानै दं आं बेखौ बारा मिथिया दङ फेमास जानानै दङ लास्ट टाइम एक्चुअलि आं नोंनि फार्स्ट फेन होनबाय दे फेन एबा नोंनि जेनेबा फेन मोनसे थायोना साबसक्राइबारानो जा एबा भिउवार्सआनो जा स' लोगो मोनजेननायाव माबायदि रायलायमोन नोङो एकदम फुल अपेन माइन्डेड फर्स्ट टाइम दा फर्स्ट टाइम फेन्स मिटआप होनोब्ला गफुर एबसु मिटिंमोन नामा 54 ना मामोनथाय बै समाव
ओरैबादि फालो अ माय गड लोगोसे आंनिबो लोगोफोर दंमोन कलेज लाइफनि लोगोफोर बिसोरबो बिराद फाग्लामोन आरो माने फेन्स होनबा बेफोरबायदि आरोना ओरैबादि मथथे आं गावखौनो ओरैबादि फिल खालामदों आंखौ माबादि रेसपेक्ट होदों माने आं बिराद गावखौनो माने मा होनो आं हमदांनो हायाखै आरोना आंखौ ओरैबादि रेसपेक्ट होदों ओमफ्राय ओरैबादि आंखौ सासे एमएलए फोर बायदि आंनि खिबु उन लाइन ओरै बडिगार्ड ओरै साइड होनलायनानै ओरैबादि आंखौ माने मा होनगोन बेखौ माने गाइड खालामदों आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे जों इटा नोगोरावबो थांदों जमा फालो बिराद बे समाव आंना एसेबां बुरजा साबसक्राइबार्स गैयामोन एसेल'मोन 40सो जाबायमोन नामाथाय आं मिथिला 40-50 जाबायमोन 49सो जाबायमोन खोमा बे समावहाय आरोना 49K साबसक्राइबार्सो जाबायमोन बे समाव बिराद प्राउड फिल मोनो आरो गावखौनो बाब बबेयाव दंमोन बबेयाव सफैदों आंखौ माबादि दैदेनदों बिराद गोजोननाय मोनो आरोना बे समावहाय ओमफ्राय ओरैनो बुंनो थाङोबाथ' आंनि कलेज फ्रेन्डखामोन नालाय लोगो माखासेफ्रा आंनि माने बिराद मोजां बेस्ट लोगोमोन आरो बिसोरनो गाइड खालामबाय बयनोबो इन्ट्रडिउस होयो आरो नै मेहेरवारि फैदों बिदि आंबो रायलायो बेफोरबायदि आरोना आंनियाथ' फार्स्ट फेन मिटआप होनबाथाय गिथावथावसो मानोबा बे माबानि थाखाय जादोंमोनलै बे गावनि जायगायाव जादों राजगड़आवहाय सासे एबसुमोनलै एबसुमोन खोमा आं मिथिला बाट बे माने एबसु अफिसनिफ्राय ओंखारबोदों मानसिया आंहा बाइकआव दङ बाइकआव मास्क गाननानै दङ बेहा जि फैनानै आंखौ जि गोबाव नायगासिनो आरो दै ओरै नायलाय जागासिनो ओमफ्राय दाना लासैनो फैनानै आंनि खाथियाव फैनानै आंखौ होनबाय आरो नों नार्जारि कर्नार नामा होनबाय ओमफ्राय दाना एबसुनिफ्राय अफिसनिफ्राय ओंखारबोनायनि खोथालै दामजानोबो हागौ सानबाय आं दाना आं मा होनखो जेबो होनाखै आरो होद नोंनि भिडिअखौ नायोलै बे नार्जारि कर्नार मोजां थ'इदि होनबाय आरो दाना होमबासो आं मास्क खुलिनानै होनबाय औ आंनो होननानै गिथावथावखामोनलै बाला बे समावहाय अके स' बारा गैखाला गैनायालाय बिसिमल'खासै आंहाबो माने जुम कलखौ माने आपडेट खालामाखै स' आंनावहाय दायो 6 मिनिटल' दंबावो स' एन्ड खालामसै ना मा होनो आसोल जिखुनु जाया इन फिउचार लोगो मोन लाइक रियेल लाइफआव लोगो मोनोबा आसलियाव लोगो मोनलायगोनबा जोङो मोनसे बे जुम कलनि पडकास्ट खालामला बेलेग पडकास्ट खालामसै डाइरेक्ट फेस टु फेस स' बोरै मोनखो आरो मा मेसेज दङ दायो आंनि थाखाय मा मेसेज दङ बे खालामनायनि खोथायाव बुंदो दायो हमनानै ला जों कर्नारजों दानिल' नङा मेबि 1 years बारबाय जों कन्टेक्ट खालायनाया ओमफ्राय जों बिराद मोजां लोगो बिदा फंबायबाबो जों बिराद मोजां लोगो आरोखि ओमफ्राय मालाबा समाव आं हेल्प हरनो हाया दुखु मोननाङा बे मोनसेया जाहैबाय जियानो जादोंला कर्नारखौ बयबो सापर्ट खालामो आरोना थाबैनो नोंखौबो 100K खालामनानै होदो बयबो रायजो राजाफ्रा एन्ड भिडिअखौ नायनानै शेयार खालामनानै हो सिगांनि बेफोरखौ बाद हो गासिबो मालाबा समाव नांलायनांगौ जायो मालाबा सोरजोंबा माबा मा होनोमोनलाय बिदि कन्ट्रभार्सिबो जानो गोनां जायो मालाबा समाव माने मिस्टेकनि थाखाय ना बेखौथ' रावबो मोनथिखाया रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालाम एन्ड नट अनलि नोंसोरल' नङा बयबो आरोना सासेखौल' बुङाखै बयखौबो सापर्ट खालाम आरोना अनलि नार्जारि कर्नारखौल' सापर्ट खालामनानै 100K खालामनांगौ बे नङा बयबो जेसेबां जोंनि बर' इउटिउबार्सफोर दङ बयखौबो सापर्ट हो जेन बयबो ना नोंसिनि अननाय नोंसिनि शेयार खालामनाय नोंसिनि सापर्ट लाइक खालामनाय नोंसिनि मोजां कमेन्ट्स लिरनानै जेन जोंबो बांसिन भिडिअ खालामनो हानाय बोलो फैनाय बायदि जोंखौहाय बयबो सापर्ट खालामबानो जाबाय कमेन्ट्सफोरखौ मोजां हो नोंसिनि कमेन्ट्सआनो माने जोंखौहाय माने लामाखौ बांसिन देखायो माने मालाबा समाव ओरैबायदि जायो हमनानै ला दाख्लै फेसबुकआवहाय बेखौ एसे लाबावनोसै आरोना टाइम लाबावनोसै गाज्रि मोना माने दाख्लै फेसबुकआवहाय आं सासे लोगो आंनिनो माने सिख्ला लोगो आरोखि ना फ्रेन्ड बेखौथ' बयबाबो नोंबो कर्नाराबो जेनेबा गावनि लोगोखौथ' बयबो कमेन्ट्स खालामनो हागोन ना बे कमेन्ट्स खालामनायावहाय आंखौ बिराद गाज्रि रायहरदों आरोखि ना नों बायदि जाम्बा इउटिउबार नोंसोर बायदियानो बर'खौ बदनाम खालामो आं जास्ट मोनसेल' वार्डस होदों आंनि लोगो आं बेखौ वाव होनहरदों माथ्र बे मोनसेल' आं कमेन्ट्स हरदों बे कमेन्ट्स हरनायाव आंखौ बायदिसिना बुङो आं जेबो रिप्लाय होआखै आं मोनसेल' खोथा बुंदों नोंसोर बायदि मानसिया मानो फेस टु फेस बुंनो हाया होननानै बुंदों नोङो जुदि फेस टु फेस बुंनोबा आं नाम्बारबो डिटेल्स माने बेखौ बिहरसिगौमोन आरोखि आंखौ लोगो हमबाय आंखौ मा रायनो गोसो रायफै मोगथाङाव बेफोरबायदि होननो गोसो जादोंमोन खिन्थु गावबो रिप्लाय हरफिनासै आंबो सिरि थाबाय आरोना खिन्थु सोरबा
इउटुबार बान्दि सोरबा सिख्लाखौ सोरबा लोगोखौ कमेन्ट्स खालामनो मोना बे खोथा नङा आरोखि ना बयबो जायबाबो खालामखागोन गावनि लोगोखौहाय ना सिनायनायखौ नों सिनायनायखौल'सो कमेन्ट्स खालामगोन नों आननन पार्सनखौ बोरै कमेन्ट्स खालामगोन जायो आरो बेनो जियानो जादोला थेंक इउ स' माच कर्नार नोंनि बडकास्टआव आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थेंक इउ गोसो बेल' नङा जों नङा गोबावसै ओमफ्राय आंसो टाइम होनो हायाखै गाज्रि मोननाङा बिराद गोबाव नेनांबाय मानो होनबा आं बिराद माने आंनि माइन्डआ दा माने बिराद ओरै हें जानानै थाबाय थायो ओमफ्राय दाख्लै साननै जाबाय दिनैजों सानथाम जाबाय आं बिराद फ्रेसआव दंथ'यो आरो दा बिराद मोजां ओंखायनो बेबो दिनै ग्रोब होनबाय दिनै 8थायावनो लानोसै ओमफ्राय दिनैथ' सानडेखा आंबो चार्चनिफ्राय फैबाय ओमफ्राय कर्नारजों जोंहा दिनै लानोसैलै होननानै दहाय गिर्जानिफ्राय खिथाहरबाय आं अके दे होननानै दिनै आं नोंनो टाइम होनो हाबाय बिराद बिराद साबायखर एन्ड कर्नारखौ बयबो सापर्ट खालाम मिथिबायना बयबो रायजो राजाफोर Okay then. So Bisimlosai, and thank you for this. Ji podcast of thank you so much. So Bisimlosai, love you all and peace out. Love you. Jai Boro Harnik. Jai.